बे जाहैबाय केप्सुल बर'नि बियो केप्सुल बियो गासिबो मानसिफोरनि जिउ मोदोम थै गासिबो खारसार होग्राया बे जिरादानो बे नायनायाव एन्थाव नङा बा फिथा नङा बे जाहैबाय मोनसे जिराद बेखौ बानायो आंना भुल जाबायहाय मेकआपमेन आर्टिस्टआ गोलोमबाय नुवाखै नामा एसे ओरै खालाम फुगारना हो ओइ बिदि नङा मारैथो बे बुस्थुआ ओरै जानांगौ नै दे होनबालाय नों देखायबानो जायोना ओरै था मोनथिबाय मा जानायबो जायो ओरै जाबाय मोजां खालाम मोनथिबाय हिनजाव मानसिनालाय हिनजावबाबो रोंनांगौना एसे नै ओरै था मिनिनाया मोजां मिनि दे देहाय होमबा दे ओरै औ आर्टिस्ट रेडि केमेरा रोल एक्शन हाय नैबे जाहैबाय केप्सुल बे जाहैबाय मानसिफोरनि देहा मोदोम जिउ थै खारसार होग्रा जिराद बेखौ बानायो मोखोना थालिर बिलाइ आनारस बिलाइ एबा दंफां राखेब होननाय बुस्थुफोरजों बानायनाय जायो बिनि नामखौ दोनदों एमाव अके दासो जादों बाल दाना आंनि खेबबाय रेडि माथो सिदा थायाबो बाल खुलुमबाय आयु दाख्लैसो जानानै थांनाय नेपालाव ओरैबायदि मानसि थैदोंना बांग्रिजों ओरै मावनाय आयु आरो जोंनि बे क'क्राझार सिङाव थानाय ओनसोलावनो दा साननि गावथायावनो मावनायनि खोथा दङ आयु आरो दाख्लै बै माबायाव क'क्राझारनि बै ओरै सायाव माबा ग्रुप ओंखारदोंनो आइथिं